Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ गोबांथार पर्सनेल मेसेज कमेन्ट्स फैगासिनो जे BTC TET आ मा जागोन कैंसिल जाबाय नामा डकुमेन्ट्स भेरिफिकेशन दा एक्चुअली कैंसिल जादों दा बबे जादों आं बेखौ नोंथांमोना फोरमायगासिनो दङ आरो मानो जादों नोंथांमोना मिथिखाबाय एप्लाइ डेटखौ खमायना होबावबाय बेनो जाबाय आसाम पुलिस SLPRB अफिशियेल नटिफिकेशन ओंखारबाय बैसोखौबो बारायना होबाय मोजांनि बाथ्रा नाथाय फिजिकल टेस्टआ जामारसिगोन नामा बेनि सायाव जोङो गोनो गोथो जागासिनो दङमोन दा बेखौ जों नायगोन जायनोखि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो आरो इभिनिंआव गोदान साख्रिनि नटिस फैदों आं बेखौ नोंथांमोना फोरमायगोन जाहाथे नोंथांमोना इभिनिंआवहाय नायो दा जोङो नायग्रोगोन BTC टेटनि सायाव आरो लोगोसे आसाम पुलिसनि सायाव फैबाय BTCनि अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो बेनो जाबाय एक्चुअली गोबांथार माने जोंहा गोनो गोथो जादोंमोन आरो अफिसियेल नटिसआबो एसे लेट पाब्लिश खालामदों बेखायनो जोङो मैया हराव मोननो हाथ'वाखैमोन इभिनिंआवहाय नाथाय हर गेजेराव जादों दा बेखौ नायोब्ला जेनेखि डकुमेन्ट्स भेरिफिकेशना दिनैनिफ्राय जानो गोनांमोन 21 दिनैहाय दा बेखौ मा खालामखो बेखौ केन्सेल खालामबाय दा मानि थाखाय खालामदों जेनेखि दुंहाव थासारि जादोंमोन ना थांनो एसे प्रब्लेम्स मोनदोंमोन केन्डिडेट्सफोरा दा बेखायनो दिनैनि डेटखौ चेन्ज खालामबाय आरो दा बेनो जाबाय अफिसियेल नटिसआ बावहाय मोनसे नोजोर होनांगोन मोनसेल' केन्सेल जादों 21 आ दे दिनैनि तारिखआ केन्सेल जाबाय बेनो जाबाय 21 जानुवारि हेज बिन केन्सेल आनटिल फार्दार अर्डार माने जेनेखि गोदान अर्डार फैगोन आरो दिनैनि थाखाय 21 खौ दोनथ'बाय मानोना जेनेखि जाथाय जादोंमोन ना मिथिखाबाय बयबो जोबोद दुखुनि बाथ्रा बेखायनो जोंनि बड' जब इनफ' फेमिलिनिफ्राय जेनेखि बिथांमोना एबा बिथाङा जिउ गोमाबाय बिथांमोननिसिम न'खरनिसिम जोबोरै दुखु मोननाय फोरमायहरबाय आरो आसा खालामो बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थाहैनो हायो दा नाथाय माखासे 22 बेनिफ्राय 24 आरो लोगोसे 25 जानुवारिया गासिबो सेम थागोन नोंथांमोना गाबोननिफ्राय थांफिननांसिगोन डेट वाइसआव दे जेरै आउट अफ BTCना 25 नालाय बिसोरो बाव थांनांगोन आरो नाथाय गाबोननिफ्राय गासिबो सेम जागोन मात्र नैबेल' चेन्ज जागोन बिनि थाखाय एक्सट्रा अफिसियेल नटिस रिलिज खालामगोन BTC सरकारा ओमफ्राय बिनि एपइन्टमेन्ट लेटारा मेरिट लिस्टआ 10 फेब्रुवारिनि सिगां बा खाथि खाला मोननायनि चान्सआ दङ आरो बिनिफ्राय जों बेखौ दोनथ'बाय दानि जों थांसै नेक्स्ट आसाम पुलिसनि थाखाय जोङो मिथिगौ जे पस्टआ गोबांथार ओंखारबाय 5000नि बारा जाबाय फरेस्टखौ लानानै दा बिनि जेनेखि माखासे दाखालि सिमाहाय लाइभ फैदोंमोन जेराव माखासे बैसो बारायनाय खोथा जेराव जेनेरेला 18 निफ्राय 25 इयार्स मोनोमोनना बेखौ मा 26 इयार्स बिथांमोना खालामना होनाय जाबाय आरो अके माने बारायना होनाय जाबाय बेखायनो सोरबाफोर फिसा मान्थाव दैयाव थालांदोंबा बिथांमोना मा खालामफिननो हासिगोन बे पस्टआ जाबाय नोंथांमोना 1052 बेनिफ्राय 663 दङ आरो एभेलेबेलाव दा बिनि जेनेरेलनि माखासे डेटखौ होनाय जादों बेखिनिखौ होदों आरो थ' चान्सआ थिगानो जाफिनबाय बिथांमोना बिनिफ्राय जेनेखि सिमिलारलि होनना बुंदों आपार एज लिमिट फर अल द रिमेनिं रिजार्भ केटेगरिस जेरैहाय ST SC थ' बेबो बारायनानै होनाय जाबाय थ' जास्ट 1 इयार माने बारायना होनाय जाबाय आरो अके दा बेखायनो जोंहाबो STफ्राबो जों एग्जाम्पल जोङो 30 इयार्ससिम मोनोमोन नालाय कनस्टेबलाव जोङो 31 इयार्ससिम जों मोनसिगोन दा बेखौ जों मोनथिबाय आरो अके दा बेखौ जों मिथिबाय नाथाय मोनसे बाथ्रा सेकेन्ड नाम्बाराव जेनेखि जोंहा डेटखौ एक्सटेन्ड खालामनाय मोनदोंमोन ना जेरैहाय 22 जानुवारिनिफ्राय फिन खनसेबाव 22 फेब्रुवारिसिम खालामदोंमोन बेखौ मा खालामखो बिथांमोना चेन्ज खालामबावबाय थ' बेखायनो लास्ट डेटखौ नायदो नै 22 निफ्राय नोंथांमोना 22 जानुवारिनिफ्राय खालामबाय थानानै बे जाबाय 8 तारिखसिम फेब्रुवारिसिमल' बेखौ एप्लाइखौ खालामना फिनसिगोन अके माने चेन्ज खालामबाय आरो दा बेखायनो जि बे पस्ट होनाय दङ SI दङ जेनेखि दङ हमना ला गोबांथार रोखोमनि कनस्टेबल दङमोन बेनिफ्राय ग्रेड 4 दंमोन बेखौ माने 8 तारिखसिमल' खालामनो हासिगोन आरो 3 नाम्बाराव बुंदों 3rd नाम्बाराव अनलाइन एप्लिकेशन्स फर दा बिल' मेनसन एडभार्टाइज नाम्बार होनना दङ थ' बेखौ नायबानो जाबाय नै 22 निफ्राय बेखौबो फिन कनसेप्टआव 8 तारिखसिमल' खालामनो हासिगोन जेराव जोङो 22 फेब्रुवारिसिम खालामनो हानाय नंला अके बे जाबाय पस्टआ गोबांथार फरेस्ट गार्डखौ लानानै जि दङमोन डेट मिन्स मा गासैबो पस्टआनो 8 तारिखसिमल' फेब्रुवारिसिम खालामनो हासिगोन बेखौ नायोब्ला MCCआ थाबैनांसिगोन ना फिजिकेल टेस्टखौ लासिगोन बेखौ जों दा हमनो हाथ'वाखै नाथाय बेखौ नायोब्ला जुदि 8 तारिखसिमल' जुदि खालामनो हायोब्ला 8 तारिखसिमल' जुदि एप्लाइ खालामनो हायोब्ला किजानि फिजिकेल टेस्टखौ लानोबो हागौ दे थ' बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था फिजिकेल टेस्टखौ हमना ला 27 फेब्रुवारियाव जुदि हमना ला MCC नाङोब्ला हमना ला बिनि सिगांबो लानांगौ हमना ला जास्ट एग्जाम्पल हमना ला 10 निफ्राय हमना ला 25 बेखिनियाव फिजिकेल टेस्ट लागोन नामा बेखौ आं जास्ट ओरैनो रेन्डमलि नर्मेलि बाथ्रा बुंबाय आरो बेखायनो रेडि खालामबाय था प्रेक्टिस थाबाय था जाहाथे जुदि लाबाय बायोब्ला जाहाथे मोजां
माने पास खालामनो हानाय बायदि आरो दा बेखायनो गासैबो एप्लाइनि पस्टआनो लास्ट डेटखौ खमायना होनाय जाबाय दा साडेनलि बेबायदि नटिस फैना होबाय माथो खालामबावनो बेखायनो 8 तारिखानो फेब्रुवारिया लास्ट डेट गासैबो आसाम पुलिसनि आन्डाराव जि पस्ट फैदोंमोन बेनिफ्राय बिथांमोना किजानि फिजिकेल टेस्टखौ लागोन नामा मानि थाखायथ' एथ' माने खमायना होखो मानोना 22 फेब्रुवारि हरदोंमोन ना नाथाय हरखाबै खमायना होनाय जाबाय आरो दा बेनो आसा खालामो बयबो प्रेक्टिसाव थाबाय थाबानो जाबाय